थामसार जालायबायलै नै फैगासिनो दं गोबां मानसिफ्रा लोब लोब एकदमबारे 30 नं इस्ट क'क्राझार दिनै सुबुंखौ मा जादों रड श' जागोन माने थाबायनाय जागोन दिनै लामा लामा क'क्राझार टाउनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैगोन प्रमद बर' सार बिश्वजित दैमारि बिथाङा बिश्वजित दैमारि सार बिथाङा स्पिच होगासिनो दं प्रमद बर' साराबो फैसिगोन आरो लोगोसे अशक सिंहालबो फैगोन होनना बुंदों आरो गोबां गेदेमा बिथांमोन फैगोन जोंहा लरेन्स इस्लारि साराबो फैना दंफैखायो स' नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लाइन खालामदों लाइन आरो आब' प्रमिलाखौ नांला जिरायथोंसै बियो मानो इसेबां खस्थ' लाबाय थानांगौ नङा होमबा आरो बे बैसोआव रायजाबाय थायो मानसिफोरजों नंगौना नङा सोशल মিডিয়াত দেখি আছে আপোনালোকে যে প্ৰথমবাৰ দ্বিতীয় পৰ্যায়ৰ যে নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত বিজেপি নেতৃত্বাধীন এনডিএৰ যিমানবিলাক দল আছে সেই দলে ভাল ফলাফল কৰিব পাৰিব পৰিৱৰ্তনৰ প্ৰয়োজন হৈছে প্ৰমিলা ৰাণী ব্ৰহ্ম বিধায়িকাৰ মন্ত্ৰী হিচাপে 30 বছৰ আছিল 30 বছৰ এবছৰ 2 বছৰ নহয় 30 বছৰ আছিল এবাৰ দুবাৰ নহয় 6 বাৰ তেওঁ এই সমষ্টিৰ পৰা জিতি গ'ল কিন্তু আপোনালোকে দেখিছে এই কোকৰাঝাৰ বিধানসভা সমষ্টিত উন্নয়নৰ নামত একো হোৱা নাই কোকৰাঝাৰ টাউনত আপোনালোকে কোনো এটা চকুত লগা অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান এই 30 বছৰত প্ৰমিলা ৰাণী ব্ৰহ্মই আৰু এতিয়া কোনো এটা অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান নাই আমি জব কাৰ্ড পোৱা নাই লেট্ৰিন ঘৰ পোৱা নাই এই বস্তুবিলাক চব ক'ত গ'ল ৰে ভাই কোনোবাটো হিচাপ বিচাৰিব লাগিব আপুনি এটা সংকল্প কৰিব লাগিব লৰেন্স ভাই জিকাৰ পিছত যিসকলে লুণ্ঠন কৰিছে দুখীয়াৰ ধন খাইছে ঘৰবিলাক মানে খাই দিছে এই চবক ধৰি ধৰি জেলত পঠাব লাগিব আৰু জেলত থ'ব লাগিব गोबां मानसिलै बापरे बाप 30 इस्ट क'क्राझार माबायदि मोनदों दायो बिराद मोजां मोनदों लरेन्स इस्लारि सारा देरहागोन ना देरहाया लरेन्स इस्लारि जिन्दाबाद लरेन्स इस्लारिया देरहाखाबाय 30 नं क'क्राझार समष्टिनिफ्राय बिटिआर जिन्दाबाद गोबां मानसिफोर दंना एकदमबारे लामा थाबायनाय दायो प्रतिमा मैडम मामा ini प्रमोद बर' सार लरेन्स इस्लारि सार goreng pakai ini deh road show थाबायगासिनो दङ लरेन्स इस्लारि सार आरो लोगोसे प्रमोद बर' सार लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि आसामनि फाइनेन्स एन्ड एजुकेशन बारग'इन मिनिस्टार जों दा थाबायगासिनो गोबां लोब लोब मानसिफोर दं बेवहाय नायदों एकदम गोबां
जेन्टलमेन दायो जोङो थाबायगासिनो दङ नैबे आं थाबायदों केमेरा लानानै थाबायनाया आगोलाव ओमफ्राय बिनि गेजेराव नैबे गारि सारमोननि हेमन्त सार आरो लोगोसे प्रमद बर' सारनि लरेन्स सारनि आरो प्रतिमा मेदामनि गासैनि दैदेनगिरिफोरनि गारि गोजा बेफोरो जों थाबायगासिनो दं दायो जोबथा लामा केडिएस फिल्डसिम आरो मामानि हेलिकप्टारा बेयावनो दङ आरो लोगोसे दिनै मामाया थाङा प्रमद बर' सारनि न'आव थालांगोन मामानि हेलिकप्टारा नै बेयाव नेगासिनो दं मामाखौ बाट दिनै बे थाङा गाबोनसो थांगोन